बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि समस्तिनि सिङाव सान्थिपुर प्राइमारियाव दिनै सानसेयावनो मोन 14 लामा दालां न' बेखेवनानै होयो। बिथांनि बेबायदि रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा रंजानायजों लोगोसे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ हामबाय होदों। सेक्रेटारि बा बुककिपारबो आरो ओमफ्रायहाय माने जोंनि गामिया सिगाङाव बिराद गोदोसोनानै दंमोन। ओमफ्रायहायो बिपिएफनि आन्दारावथ' सिगाङावहाय बै जोंनि ससे माबा ग्रेभेलाबो जोंनि रायजोनि थाखाजोंसो गारनाय। ओमफ्राय बे ससेयाथ' फ्राय लामायानो गैयामोन सिगाङावहाय। ओमफ्राय ओरैथ' दैयानो बै हाखा खुन्थामोन आरो। ओमफ्राय बे बक्स कालभारखौ सारमोनहा हरबाय। ओमफ्राय बे मा होनो सुङाखौ 6था हरबाय सारमोनहा। ओमफ्राय बे लामाया ग्रेभेल जाबाय आरो बै बुहुरसिम। ओमफ्राय दा जाजोब्बायानो गासिबो माबायानो लामाया जेनेबा बे ससे जानांगौ खिनिया जाजोब्बायानो। ओमफ्राय बे ससे दंबावसो नैबे थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय मोजां मोनसे खामानि मावनानै होबाय। बिनि थाखाय जोंनि हफाबस्ति गामिनि रायजो राजाफोरा माने गोजोननाय फोरमायदों आरो। सिगाङावहाय बिदि होआखैमोन बै बिपिएफनि सरकारफोरा। दा बे जोंनि इएम सारा बेखौ होफैनायनि थाखाय जोंनि रायजो राजाया गोजोननाय फोरमायदों आरो। ओमफ्रायहाय माने बै जोंहा दंबावो दा हान्थिनायनि थाखाय बेरगाव दालां मोनसे दङ। बेहायथ' बुहुद दिगदार जायो दैज्लां समाव। ओमफ्राय माने औवा दालां बानायबाय थानाङो बोसोरावनो खनथाम खनब्रैसोआ बानाङो आरो दैज्लां समाव आरो बायलांबाय थायो। ओमफ्राय दाथ' बे सारा बे माबा बेरगाव दालांखौबो हरनो होनना राजि जाबाय। बिनि थाखाय माबा जोंनि गामिनि रायजो राजाफ्राबो गोजोननाय फोरमायबाय आरो। इएम सार फैदों। बे इएम सारा जोंनि गामि मौजा बस्ति हफा बस्तिखौ दिनैहाय जोङो सरक बा लामा दालां जानायखाय जोङो माने बिराद गोजोननाय मोनदों। जे जोंनि सिगांनि सरकारावहाय जोङो जेसेबांनाखि बिदोंमोन नाथाय खालि आसाल' खालामनानै दोनदोंमोन। नाथाय जों दिनै इउपिपिएल सरकार जानानै जोंहा दिनै जे जोंनि लुबैनायखिनिखौ जे जोंहा इएम सारा जोंनो गोजोननायखौ दिनै बेखेवफैबाय। बे बेखेवनायखौ साफ्रोम रायजो राजानिसिम मदद होनानै आं दिनै गोलाव बुंनो रोङा। बे लामाखौ बानायनायनि सिगां माबायदिमोन अबस्थाया लामा? बे लामाखौ बानाय सिगांथ' फ्राय बे जायगाया ओरैनो मानसि थाबाय जाखायामोन। ओरैनो खालि आलिजों थाबायोमोन। साइकेल नारनो मा नारनो माइ महनसे लाबोबाबो बिराद दिगदारमोन। दिनैहाय जों इउपिपिएल सरकारावहाय जों नुनो मोनबाय। दिनैहाय गोजोनथाव बाथ्रा बेनो जे दिनै जे सेन्ट ग्रेभेल जाबाय। मोनसे बक्स कालभार जाबाय। मोनबाया बे माबायानो जाहैबाय दा सुङायानो जाहैबाय। दा बेखिनिखौ मोननानै जोङो बिराद गोजोनदों। थांलाय फैलाय जान बाहना बिराद मोजाङै सुबिदा जादों। दा बे लामा सुबिदा जानायनिफ्राय दिनै फाङा सिङाखौ लानानै दिनै बिजनेस आवला मावलाफ्राबो दिनै बे लामाजों लोब लोब हाबफैगासिनो दङ। जों बेखौनो गोजोननाय मोनगासिनो दङ। जे जोङो गय फाथो फानब्लाबो मा फानब्लाबो जोंहा जेबो लामानि आंखालमोन। दिनै जोङो मोनबाय जे जोंनि सुबिदाखौ थांनाय फैनाय साइकेल मटर गारि दिनै लोमजागोन साजागोन बाहायहाय जोङो दिनै बिराद सुबिदा मोननाय जाहैबाय आरो। बे मा गामि नोंथांमोननि गामिया? बबेसिम ओंखारहैयो? बे लामाया बै बुहुर दैसिम ओंखारहैगोन आरो। जोंनि गामिया जाहैबाय हफा बस्ति। बिराद गरिब अबस्थामोन जोंनि हफा बस्तिया। दिनै इउपिपिएल सरकार फैनानै जोङो एसे डेभेलपखौ मोननाय जाहैबाय। जे डेभेलपा जोंना बेनो जे जोंनो नांसिनगौना जोंनो लामा। बेनो जोंनो नांसिन मेन आसल खोथाया जाहैबाय लामा। दा फैबाय थानाय समफ्राव माबाफोर खावलायबावगोन नामा सरकारनि तरफनिफ्राय? फैबाय थानाय समावथ' खावलायनो माने जोंहा खावलायनांगौ बाथ्रायानो दङ। जोंहा माने मोनसे दालां दंबायो बै बेरगाव होननाय आसोल। दहाय जोंहा इएम सारा होनखाबाय जे आं एबाराव हानाय नंला होननानै। जे फैगौ बोसोराव बिथाङा गावनो जे गावनि खुगाजों गावनो सिखार जाखाबाय। जोंबो रायजो राजाखौ बिनि खुगानिफ्राय खोनानानै जोंबो गोजोननाय थाबाय। बेखिनियानो आं बुंनांगौआ।